खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। हादान सिफायनो फैनाय सा14 बर' सुबुंफोरखौ हमदों। क'क्राझार जिल्ला हल्टुगाव डिभिजननि सिङाव थानाय उल्टापानि रेन्जआव हाग्रा ओनसोल सिफायनो फैनाय सा14 बर' सुबुंफोरखौ सरलपारा फरेस्ट रेन्ज मावफारिया आरो सरलपारायाव थिसनजानाय एसएसबिनि हानजाया हमदों। हमजानाय सा14 सुबुंफोरा खुंग्रिं, जाहारगुरि, सेलेका, महेन्द्रपुर, आथियाबारि थिनियालि आरो माखासे गामिफोरनि सुदेम नार्जारि, प्रमद बर', मनिराम दैमारि, देबनाथ मुसाहारि, काख्रेब बसुमतारि, बिष्णु दैमारि, थजेन मुसाहारि, आनन्त आरो माखासे होननानै मिथिनो मोननाय जादों। एसएसबि आरो हाग्रा बिफाननि अपारेशन खालामनायावनो बिथांमोनखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय सिखा, रुवा, खुंग्रि, खदाल बायदिबो हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रा सिफायनो फैनाय हमजानाय सा14खौ गिबियाव हमनानै आरएनबि देहा फाहामसालियाव लांनानै कभिड-19 आनजाद नायहैनाय जादों। बेनि उनाव बिजिरसालियाव दिन्थिनानै जोबथेसालियाव दैथायहरदों। इउपिपिएलनि एमएलए जयन्त बसुमतारिनि सायाव सोबानायनि अजद होनायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गिबि खेब खुगा बेखेवदों। बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों दि दा बे समाव बिधान सभानि बुंथिगिरिया गुबुन हादोराव दंहैयो। बिथां फैयोब्लानो कर्मचारि आफाद आरो एमएलए जयन्त बसुमतारि बिथांमोननि गेजेराव मा जेंना जादों बेनि सायाव फारनैथिंजायनिफ्रायबो लेंहरनानै सावरायहोगोन आरो फारनैथिंजायनिफ्रायबो सावरायलायोब्लानो जेंनाया सुस्रांजागोनखौ आसा खालामो होननानै बुंथियो बिथाङा। आरो जुदि सोरखारा माबा खालामनांगौ दङबा सोरखाराबो मदद होगोन होननानै बुंथियो। जायनाखि एमएलए जयन्त बसुमतारियाबो नोरोम आखुनि आरो कर्मचारियाबो नोरोम आखुनि, नाथाय बिथांमोननि गेजेराव बबेयाव गोरोन्थि बुजिलायनाया जाखो बेनि सायाव जयै सावरायलायोबानो जेंनाया सुस्रांजागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथिदों आरो बे गासै जाथायखौ लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आबो दुखु फोरमायथिहरनायजों लोगोसे निमाहाबो बिहरदों होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरा साफानि उनाव साफा हमजादों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमआ साफानि उनाव साफा रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरखौ हमदों। फिन धुब्री सर्व शिक्षा अभियान मिशननि डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार आजहारुल इस्लामखौ रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला दान मोनथामनि दान बान्था रिलिज खालामनायनि मुङाव 25,000 रां दाबि खालामदोंमोन आजहारुल इस्लामआ। उनाव सावरायलायनायनि गेजेरजों 10,000 रां लानायनि खोथा जादोंमोन। बेनि उनावनो बेनि सायाव राहा लानानै 10,000 रां लाफुबाय थानाय समावनो आजहारुल इस्लामखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हानजाया हमदों। धुब्रियाव सोरखारि मावख'गिरिखौ रां लाफुबाय थानाय समाव हमनायनि अनगायैबो करिमगन्जआवबो सासे लाट मण्डलखौ हमदों। करिमगन्ज सदर सार्कलनि सार्कल अफिसाव मावनाय लाट मण्डल रन्जन गस्वामीखौबो रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हानजाया हमदों। रिपर्टनि बायदिब्ला हानि बिगोमानि मुंखौ सोलायनायनि मुङाव 35,000 रां दाबि खालामदोंमोन बिथाङा। उनाव 20,000 रां लाबाय थानाय समावनो हमजानो गोनां जादों रन्जन गस्वामीया। रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरखौ फ्राय सानफ्रोमबो हमगासिनो दं। अब्लाबो एसेबो गिनाय सोमजियाखै रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरनि गोसोआव। कचबिहारजों बिटिसि 6th शेड्युलनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ सरजाबनानै इउनियन टेरिटरि बानायनायनि सोलायै बर'फोरनि गोलाव समनि दाबि आलादा बड'लेण्ड रायजो दानानै होनाया गाहामसिन जागोन। बिटिसि 6th शेड्युलनि क'क्राझार आरो चिरां जिल्लानि 1 सेन्टिमिटारबो एंगारनाय जानाय नङा। बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा बुंथिदों। रायखांनो गोनांदि कचबिहारनि अनन्त रायआ साननैसो सिगां ग्रेटार कचबिहार पिपल्स एस'सिएशन आफादनि मुं लानानै कचबिहारखौ गोदानै इउनियन टेरिटरि दाफामनायनि खोथा बुंथिदोंमोन, जेराव कचबिहारजों लोगोसे बिटिसि 6th शेड्युलनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौबो सरजाबनानै इउनियन टेरिटरि दाफामनायनि खोथा बुंथिदोंमोन। बेनि उनावनो खौरां बिजोङाव फोसावजादोंमोन आरो गोबां सुबुंफोरखौबो बेनि सायाव सावरायनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि सायाव बिथा खालामनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथांनि खौरांगिरि मेल। दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि कचबिहारजों लोगोसे बिटिसि 6th शेड्युलनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ सरजाबनानै इउनियन टेरिटरि दाफामनायनि थाखाय अनन्त राय बुंनाय रावा जुक्ति गैया आरो सैथोथि गैया। बिनि अनगायैबो बिथांनि बेबायदि राव बुंनायखौ हेंथा होयो आरो सोंखारियो होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा। आरो बेनि सायाव भारत सरकार आरो आसाम सरकारा रोखा खालामनानै होनांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा। मानोना अनन्त रायनि बे दाबिखौ गोरलैयै लायाखै। जायनाखि 35 बोसोर बर'फोरा आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों। सोमावसारनायाव 5,000 मुंख्लं जादों आरो एबसु, बिएलटि, एनडिएबिनि दैदेननायाव सोमावसारनानै दा गोजोन गोरोबथा जादों। गोजोन गोरोबथानि उनाव बिटिआरनि दफाखौ मावफुंबाय थानाय समावनो अनन्त रायनि बेबायदि बुंनायजों दावराव दावसि
गोजोन गैयै थासारि आरो गावस्रालायनाय थासारि जायोबा बे दाया अनन्त रायनि जागोन होननानै बुंथियो बिथाङा आरो कचबिहारजों लोगोसे बिटिसिनि 6th शेड्युलनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ सरजाबनानै इउनियन टेरिटरि बानायनायखौ माब्लाबाबो जों गनाया होननानैबो बुंथियो बेनि थाखाय जायखिजाया लेभेलसिम थांनानै सोमावसारहैनो थाखायबो थागथियारि आरो बेजों आसाम सरकार आरो भारत सरकार मोननैबो भुगिनांगोन होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे नैथि खेबनि थाखाय क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ कचबिहारजों सरजाबफानानै इउनियन टेरिटरि बानायनायनि खोथा जाहाथे रायखांबावा बेनि थाखायबो अनन्त रायखौ हुमखि होयो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि अनगायैबो कचबिहारजों लोगोसे क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ लाफानानै इउनियन टेरिटरि बानायनो थाखाय अनन्त राया भारत सरकारजों मा बुजाबुजि जादों आरो सरकारजों मा सावरायदों बेनि सायाव दासिमबो भारत सरकार आरो नखर बिफाना जेबो खोथा बुंथियाखै जुदि सरकारनिया क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ लाफानानै इउनियन टेरिटरि दाफामनायनि थांखि दंब्लाबो जों बेखौ माब्लाबाबो गनाया होननानै बुंथियो आरो कचबिहारजों लोगोसे क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ सरजाबनानै इउनियन टेरिटरि बानायस्लायस्लाय गोलाव समनि बर'फोरनि दाबि आलादा बड'लेण्ड रायजोखौ दानानै होनाया साबसिन जागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा मख'नो गोनांदि गावखौनो राजा सिनायथि होग्रा अनन्त राया फोरमायथिनाय बायदिब्ला बङाइगाव चिरां क'क्राझार धुबुरी गवालपारा आरो साउथ सालमारा आसामनि गासै मोन 6 जिल्लाफोरखौ लाफानानै इउनियन टेरिटरि बानायनायनि खोथाखौ बुंथिदों नाथाय बेनि थाखाय आसाम सरकार आरो सोनाब बंगनि सरकारजों सावरायाखै होननानैबो रोखा फोरमायथिदों अनन्त राया अनन्त रायनि सायाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथिदों दि कचबिहार जि रायजो बियो बर' आरो मेसफोरनिसोमोन अनन्त राया गावखौनो राजा फोसावनानै लानाय सासे नंखाय राजासो मानोना बेनि जेबो फोरमान गैया जि कच राजबंशी जाति बियो सोनाब बंगआवसो दं जोंनि आसामाव गैया आसामनि जि राजबंशीफोर बिसोरो गुबैयै राजबंशी नङा मदाहिसो होननानैबो बुंथिबावो दावराव देख्रेब नार्जारिया रायजोआव गं 195 फरायसालिया बन्द जासिगोन डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामनिफ्राय मोनसे अर्डार ओंखारदों अर्डारनि बायदिब्ला रायजोनि गोदानै प्रभिन्सियेलाइज जानाय फरायसालिफोरखौ गं 195 बेस्ट फरायसालिफोरजों सरजाबसिगोन बेनि मादाव बरपेटायाव गं 47 फरायसालिफोरखौ सरजाबगोन बङाइयाव गं 13 काछार दरं आरो शिबसागराव गं 7 सरजाबगोन धेमाजियाव गं 23 फरायसालिफोरखौ सरजाबगोन धुबुरीयाव गं 18 फरायसालिफोरखौ सरजाबगोन डिब्रुगड़ सनितपुर आरो नलबारियाव गंफायै फरायसालिफोरखौ सरजाबगोन गवालपारायाव गं 5 फरायसालिखौ सरजाबगोन गलाघाट आरो तिनसुकियायाव गं 2 फरायसालिफोरखौ सरजाबगोन हाइलाकान्दि आरो नगावआव गं 3 फरायसालिफोरखौ सरजाबगोन जरहाट आरो लखिमपुराव गं 10 फरायसालिफोरखौ सरजाबगोन कामरुप मेट्र आरो करिमगन्जआव गं 4 फरायसालिफोरखौ सरजाबगोन कामरुप रुरेलाव गं 18 फरायसालिफोरखौ सरजाबगोन आरो मरिगावआव गं 9 फरायसालिफोरखौ सरजाबगोन मख'नो गोनांदि गोदानै प्रभिन्सियेलाइज जानाय फरायसालिफोर जाय फरायसालिफोरा बेस्ट फरायसालिफोरजों सरजाबजागोन बैफोर फरायसालिनिफ्राय डेस्क बेन्च चेयार टेबोल आरो फरायसालियाव थानाय गासैबो आगजुफोरखौ जाय फरायसालिफोराव सरजाबजागोन बैसिम लांनो थाखाय हेड अफ इन्स्टिट्यूशनफोरखौ बिथोन होनो थाखाय इन्सपेक्टर अफ स्कुलफोरनिसिमबो बिथोन हरदों डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामा अरायजोर बान्दो लुनानै होनांगौनि दाबिजों रोजा रोजा सुबुंफोरा आखायाव प्ले कार्ड लानानै सोमावसारदों तामुलपुर जिल्लानि कालान्दी मथंगा दैमानि सायाव बान्दो होनानै कुमरिकाटा बगाजुलि कालीपुर बायदि ओनसोलफोरनि आबादारिफोरनि दैनि जेंनाखौ अरायनि थाखाय सुस्रांनानै होनांगौनि थाखाय रोजा रोजा रायजो राजाफ्रा ओंखारनानै सोमावसारदों नांगौबायदि दै मोनैनि थाखायनो आबादारिफ्रा गोबां खस्थ' मोननो गोनां जायो होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला कालान्दी दैमाया गोथौ जानायलाय बेखौ थेनानै बान्दो खोनायाव रायजो राजाफ्रा जेंना मोननो गोनां जादों रायजो राजाफ्रा गाव गावनो रां खांनानै बान्दो खोयोब्लाबो खेबसे दैबाना जायोब्लानो बुखारलांजोबो बेनिखायनो अरायथा बान्दो बानायनानै होनो थाखाय सरकारनिसिम दाबि दैखांदों बिथांमोनहा बेनि सिगांबो बेनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिटिसि सरकार प्रशासन आरो एमएलएफोरखौबो गोबां बुंबोदोंमोन नाथाय 2-3 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों बेनिखायनो दा फिन धरना होनाय हाबाफारि लानानै बेनि गेजेरजों डिसिनि गेजेरजों गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा इरिगेसन मिनिस्टार आरो चिफ सेक्रेटारिनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों जम्मु एन्ड काश्मीरनि उरियाव 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों सिकिउरिटि फर्सआ उरिनि कमलकोटे ओनसोलाव अपारेशन खालामनानै 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों लोगोसे बिसोरनिफ्राय गंनै एके सिरिज मोननो हादों हमनो मोननाय गंनै एके सिरिजनि मादाव गंसेया चाइनायाव बानायनाय M16 एसल्ट राइफल बेनि अनगायैबो गोबां गुलिफोरबो हमनो मोनदों 120 पाकिस्तानी उदखारिफोरा आयेन बेरेखायै भारताव हाबफैनो नागिरनायखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननानैनो आर्मि आरो बारमुल्ला पुलिस जथायै उरिनि कमलकोटे ओनसोलाव अपारेशन खालामदोंमोन बेयावनो 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों